खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि आद्रा जाना थानाय थान्दै जथुमाखौ खुंफुंनो थाखाय थि खालामखाबाय। नंगौ क'क्राझार जिल्ला दतमा बड'फा फोथाराव 13 मार्चनिफ्राय 16 मार्चसिम सानब्रैनि हाबाफारिजों एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनाय जादोंमोन आरो बेनिनो आद्रा जाना थानाय थान्दै जथुमाखौ 27 एप्रिल खालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलाव खुंफुंफिननाय जागोन। लोगोसे बे खुंफुंजानो गोनां थान्दै जथुमायाव थाखानाय आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जागोन। मख'नो गोनांदि जाय थान्दैफोरा मार्च दानाव खुंजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमानि थाखाय सिगांनिफ्रायनो रेबथुमखांबाय बैसोर बिथांमोनहा बाहागो लानो थाखाय आरजाथाव जागोन आरो बेनि थाखाय गोदान रेबथुमनांगौनि गोनांथि गैया। बेनिखायनो गासै रायजो जिल्ला आन्चलिक कमिटिफोर आरो आबसुजों गनायथि होजानाय दालाइसाफोरखौ 27 एप्रिल खालि बे थान्दै जथुमायाव बाहागो लानानै जथुमाखौ जाफुंसार खालामनो थाखाय आबसुआ हांख्रायहरदों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेआइडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनी स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।